Hello guys, एसे गोबाव जाबाय बेरायग्लांलाबायो दिनै बेरायसि होनसैलाय सानदेनि एसे दुगैनानै लादों र' बेरायसि होनसैलाय दिनै नै गाइस बे जायगायाव थायो जोङो एकदम नै बेयाव दं जों दा बर्थमान बे जायगायाव गांनैसो दहाय सुदलाबायनायमोन सुना होग्राबो गैया गोबावनि उनाव दिनै बेरायग्लांसै गोसो गोजोनलायनाय स' गाइस फाइनाली रेडि जाबाय नै माखासे बालन्दाफोरना जायाखै ओरै रुमाबो लेथ्राथार जायाखै माने देलायदों बिसोरो देवबार नालाय दिनै सानडे नालाय अनेक होंगो दोंगो बिहारि उरिष्या नेग्रु चाइना जापान फाइनाली बेरायफैलायबाय नै ओरै उरग्लिलाबायसै लोंनाय जायोबा लोंसिनोसैलाय बेथ' आरो बान्दाखा लोंखागोन जों लोंसिखानांगौ बालन्दा जिउआव मिथिबाय दाबो एसे लोंनाय नुबावदोंना खिन्थु लोङाखै दासो ओंखारबोदों रुमनिफ्राय नै एकदम नै हायनारि दा नुबावगोन आरो गोसोम गोफा गुफुर जारौ हामफेल लोदो नाइट लाइफ गाइस इन्जय जायगाफोरखौ सोरबा मिन्थियोबा मिन्थियो बुंहरबानो जाबाय आरो सोरबा जाय दं बेयाव लोगो हमनो हागोन मालाबा सानडे समाव सानडेआनो जा जियानो जा एनि टाइम एभ्रि टाइम जेयाव बेयाव एसे खमबावसो गाइस माबादि मानसि नायदों दिनैथ' आरो एसे सानडेनि एसे भिरा अभार जागोन दा नै मेनाव मोनहैयाखै जों थांगासिनो आवगायलांगासिनो दावखोलांगासिनो थिखोलांगासिनो नायलांबायल' दा गाइस इन्जय बेचलारफोरनि बालन्दाफोरनि बेरायनानै एसे आलादा जायो एकदम बबाव लोंग्रा दं बबाव मा दं बबाव बबे खाना दं बेखौ नायथिंलाबायो ओमफ्राय मालायनि हिन्जाव हाबा जाखोन्दायाव बिराद नोजोर होयो जों मिथिबाय एकदम वाव होंगो दोंगो बेयावसो जइन जागोन गाइस एला सौग्रावलांलाबायगोन दा बायदियावथ' जोंनि आसामाव खान्थाल मोना जानो हागौ जाय नायगासिनो बेयाव दं नै जेव मा नांगौ मोनजोबगोन खान्थाल नांगौ ना लान्थाव नांगौ ना फान्थाव नांगौ वाव एसे मेन लकेसनाव मोनफैहांबाय बर्थमान एकदम लकेसन खाथियाव मोनफैबाय गाइस नै लानोसै आराम इन्जय देवबार सानडेनि नामाव एसे गारमा सिग्लाब होनसै दिनै ना एवनाय नङाबा बेदर एवनायजोंनो मावसि लानोसैला बर'दिननि एसे नैबे साइडजों एसे खम जादों मानसिया माने मेनाव थाङासै एसे साइडजों फैबायना गिलु बालु होंगो दोंगोजोंल' हाबलांसिगोनलाय नै एबार गाइस नै सौग्रावाखै सिफानि गथ'ना बेलेग जाबायमोनलै एसे बेरायग्लांनानै हाबहैनोसैलाय मलाव समनि आंखाल गाइस बांद्राय होंगो दोंगोजों थांथ'ला एकदम माने गारमाया रानबाय ओंखायनो मलाव हाबहैग्रोनोसै एकदम नै ओरैजाय बिराद जेवमोन थांबा जोङो खिन्थु एसे बेलेग साइडजों फैबाय एसे मल साइडजों फैबाय जों माने गारमाया एकदम राननाया जाला एसे लोंस्रोग्रोनो मोनबासो इन्जय मोनो भिडिअ खालामनोबो मिथिबाय गाइस दोंगोल' सोर हाबा जानाय सोर हाबा जायै सोरनि हिन्जाव गाइस ट्राफिक जालायदों नै ट्राफिक खोथाया बोरैबासो जागोन नामा जों खोमसि खोमलावखा आयु सोरबा दांग्रोमलांबाबो फात्ता मोननाय नङा माने बेबादियाव जायगाया एसे मार्केट सिस्टेम आरोना बे एसे साइडआव दङ आरो इयो अनेक जायगा दं दंनायालाय बेबादि नैबे एसे आलादा माने बबेजों नै जोंना जेम्स ब्रादारासो बबेजों दोबथिंखो मिन्थिला एब्रे थाब लांलाबायखायो इन्जिना
दानखे दुनखे नै बेलेगजोंसो लाना फैलायबाय जेन्सफ्रा दा नै अमाजोंसो लोङो नै माने अमा दिन्दां दिन्दां आलायना बायनानै दोनदों नै माने बेजोंसो लोंगोन जाहैदों अमा एडभान्स जानुवारि एकदम गेदा गुदि एब्रेसन हाबल' फैलाबायखाबाय नै बारस' बुरस'नो वाव माने नै बेजों एसे बेलेग लाइन लायो बे माने स्टेसन थांग्रा लामा स्टेसन मोनहैयो माने बेजों लामाथ' नङा लामायानो थेवबो मोनहैयो आरो बेजों सिदा थांबा नैबे सिनेमा हल कटला जोंफोर बालन्दाया हाबनो समाया बिदियाव बालन्दाया हाबनो समाया आरो जाय कापोल दं गोसथोनाय दं बेफोरो हाबजायो जोंहा माने एकदम ओरै खना बबाव महल दं बबाव मा दं बेखौल' नायथिंनांगौ जानांगौ लोंनांगौ इन्जय खालामनांगौ गाइस नोंसोरबो खालामबाय दा जाय बालन्दा दं थाब हिन्जाव लानाङा फाइनालि बासिनै ना एवनायसो लानाय जाबाय ना बेदर बेयावबो दंजोबो बिखा थिखा नै मावसिनसै लाखाबाय बिथिं बारा जेवआ ओरैसो दङ नै जेवल' फाइनालि गाइस गासिबो बन्द'बस्त जगारफ्रा जाजोब्बाय दा आख्लायहैनांसिगौल' नाइट लाइफ दे एसे देखायनाय जाबाय नोंसोरखौ लोंनाय जानाय बेरायसिनाय बालन्दा लाइफखौ थांगासिनो जों आख्लाय हैनोसै रुमाव लोंहैनाय बादि जायालै बुरलाफ्रा सिख्लाबलांजोबथारो बाहेरायाव लोंबाथाय फोलाब फोथाबनो ओरैनो गैखाया बालन्दा जिबन अबस्था गैखाया गोफा हायथु लोदो हामख्रें बुख्रांनाय रानख्रेबनाय गासिबो मोनजोबगोन बेयाव गाइस मा रोखोमनि मानसि नायनो स' फाइनालि जोंनि लकेसनाव मोनफैबाय नै गाइस एकदम बालन्दा देरायाव सिन्दा बालन्दा जिया बालन्दा गासिबोयावनो थाहैजोबो एकदम नै दावखोबावनांगौ ओरै सोखोबावनांगौ गाखोबावनांगौ आख्लायनोसै मावसिनसै लोगोफोर मेंसिलायखायो नै आरो गोजौआव थांनानै लोंहैनाय जों एकदम अपेन प्लेस